खुलुमबाय। बर'फ्रा गावहानो मोनसे समायना आरो गोग्गोम हारिमु दङ। बे हारिमुखौ फेहेरनाय, फोथांना लाखिनाय आरो फोजौनांगौआ जों साफ्रोमबो बर' सुबुंनि बिबान। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद दिल्ली बड' गौथुम जथायै बर'नि हारिमु, दोरोङारि आरो माहारियारि फोरबो बैसागोखौ बुहुमनि गेजेराव मिथिहोनाय आरो जौगाहोनायनि थांखिजों फैगौ 10 आरो 11 एप्रिल खालारखालि हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि दिल्ली हादाव आगु बैसागो फोरबो गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बेखायनो बे हाबाफारियाव नोंथांमोन गासैखौबो बाहागो लाहैनो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय रायजो नोंथांमोन। बर'नि हारिमु, दारोङारि आरो माहारियारि फोरबो बैसागुखौ बुहुमनि सुबुंफोरनो मिथिहोनाय आरो जौगाहोनायनि थांखिजों एबसु आरो दिल्ली बर' गौथुम जथायै हादोरनि राजधानि गोदान दिल्लीनि दिल्ली हादाव फैगौ 10 आरो 11 एप्रिल खालारखालि आगु बैसागु खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं नोंथांमोनखौ गासैखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय।